खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दाउजों खुमब्राजों संनो नागिरदों। बेयाव नांगौ मस्लाया नै गलमरिस लाबाय गरनैसो आरो जिरा लादो, सुनानै लादो आरो सामब्राम गुफुर लादो दरसे आधा, हाइजें लादो माइ गोदोर साइजनि, बानलु गोथां लादो 6टा। बेखौ आङो मोजाङै पिसिना लानोसै। मोजाङै पिसिना लाखांबाय। दा नै लकेल दाउ बे न'नि सामब्राम होबाय दरनै। दा होनोसै आङो हालदै 2 चामच। बेनि उनाव होनोसै फानलु गोराननि गुन्दै 1 चामच आरो बे धनिया आधा चामच आरो बिथिंगालै जिरा आधा चामच। दायो नांगोन संख्रै चामचनै, नांगौबा उनाव होबावसिगोन। दा होनोसै पिसिना लानाय मसलाफोरा होनानै लाबाय। दा होगोन जानाय थाव गोथां, एसे नाना लानांगोन, एसे मिक्स खालामनांगोन मोजाङैनो, जाहाथे मस्लाया बेदराव मोजाङै हाबो। मोजाङै मिक्स खालामना लानांगोन। फानलु गोथां होनाय, आखाइया आलौगोन एसे गिदोबो, एसे मस्लाखौ खम जायो जाहा। बेखौ 10 मिनिटनि थाखाय दोनथ'नोसै। बिथिं खुमब्रा हाबाय, एसे मिडियाम साइजआव हादो, गोदोद्रायबो दोनासै फिसाद्रायबो खामासै। बिथिं गेसाव बहायबाय केराहि, केराहिया गुदुं जाबाय थादो। थाव होबाय, थावखौ आन्दासाव होदो, खमबो होआखै बाराबो होआखै। थाइथाम बानलु होदो हानानै, सोरबा जुदि मैगङावहा फानलुआ एसे खम जाबा सेफ्लेना जानो हागौ। दरसे गोदोर साइजनि पियाज होदो, मोजाङै एवना लानांगोन बेखौ, एसे जारोमरोम जाजासिनो एवनांगोन। जारोम जाथारबाय। दायो बेयावहा होगोन मेरिनेट खालामनाय बेदरखौ। 10 मिनिट मेरिनेट खालामखाबाय आङो। बेखौ दा मोजाङै मिडियाम फ्लेमावहा आङो बेखौ फोमोनगोन। लाखैहै मोननांगोन, होमबासो बेदरा मोनगोन। मोजाङै मिक्स खालामनानै खोबना होनांगोन। लोगोफोर फार्स्ट टाइम भिडिअ बानायदो, मासे भुल जायोबा निमाहा खालामदो। मोजाङै एरना लाबाय। दायो आं खोबना होनोसै। 2-3 मिनिटनि उनावहा आरो खनसे चेक खालामगोन। दुइ तिनि मिनिट जाबाय, नायनोसै मारै जादो। बेदरनिफ्राय दै ओंखारनो सुरु जाबाय, दै ओंखारबाय थादो। मोजाङै मिक्स खालामना होनांगोन दा मोननो थाखाय। गेसखौ आङो बरहायना होआखै, मिडियामावनो दङ। लरायबाय था मोजाङै खोबना होनोसै। मोजाङै मोनबाय थादो। आरो नायफैबाय आं 5 मिनिटसोनि उनाव, नै थावफोरा ओंखारनो हमबाय।
दैया रानबाय मस्लाफ्राबो मोजाङैनो मोनबाय मोजां मोनसे गोन्दो फैदो दा बेयावहा खुमब्राखौ होगोन खुमब्राया गोरलैमोन खुमब्राखौ रुना लाबाय रुनायखौ खिथिबाय थाथ'वासै दा बेयावहा होसिगोन खुमब्रा रुनायखौ 50% बयल खालामबाय पुरा बयल खालामाखै गोरलै नालाय गेब्लेजोबथारगोन नङाबा बेनिखाय आधाल' खालामबाय बयलखौ न'निनो खुमब्रा न'निनो दाउ जादो दिनै जोंहा मोजाङै मिक्स खालामनांगोन जाहाथे बे बेदरनि मस्लाया खुमब्रायावहा मोजाङै नाङो मोजाङै मिक्स खालामनानै लराय मस्लाखौ फोनांजोबनानै बेनि उनाव आं खोबना होसिगोन मोजाङै मिक्स जाबाय दायो खोबना होथ'नोसै आरो मोजाङै फोमोननांगौ खोबि आरो खनसे चेक खालामनोसै टाइमखौ नायफ्लाङासै आं बेसेबां मिनिटनि उनाव फायखो आङो नामा न' मस्ला बहुद खम जायो जोंहा कालारबो बिदि एक्सट्रा कालार होआ बानलु सानलुथ' खम जायो दिनै भिडिअनि थाखाय एसे माय बारा होबाय बानलुखौ खुमब्रायावबो मस्लाफ्रा मोजाङै नांबाय आङो एक्सट्राहै दै फुदुंना लाखाबाय दैखौ मोजाङैनो बयल खालामना लाबाय जाहाथे थाबैनो मोनो दै गुसु होबा एसे गोबाव जायो दै फुदुंना लाखाबाय दै गुदुंखौ होनोसै हमना ला बेदरफ्रा आरो खुमब्राफ्रा जाहाथे दैनि सिङाव थायो बे हिसाबै होबाय एसे रोसि मैगं जायो बेनिखायनो दैखौ एसे बारा होदो दै होनायनि उनाव कमियो 20-25 मिनिटसो फोमोननांगोन बेखौ मोजाङैनो दस मिनिटसो थांबाय खनसे चेक खालामदो खुमब्राया मोजाङैनो मोनबाय बेदराबो मोननो हमबाय आरो नांबावगोन आरो दसे संबावनांगोन दसे खोबना होबावबाय दैया रानजोब्बाय मोनबाय बेदराबो मोनबाय खुमब्रायाबो मोनबाय एसे दै रोसि मैगं जायो रोसि नांगौ बेनिखायनो रोसिखौ एसे दोनथ'नोसै गेसखौ अफ खालामबाय मोनबायसै आरो जोंहा जानोसै ओंखाम गुदुंजों नै मोननायनि उनाव खुमब्रायानो जि मोजां गेब्लेखाबाय बेदराबो जि मोजां मोनखाबाय जि मोजां मोनसे गोन्दो फैखादो लोगोफोर आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक खाम शेयार खाम साबस्क्राइबबो खालामना हो फार्स्ट टाइम भिडिअ बनायदो अब्ला आं भिडिअखौ एसेबां दोनथ'नोसै बाय लोगोफोर